गिबियावनो आर'नाइ आरो बड'सा निउसनिसिम जोंनि देवल आफादनि जानानै गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय। जोङो मादारबारि देवल आफादा थांनाय 1962 मायथाइनिफ्रायनो जोंनि आबै आबौ बिथांमोना बे फोरबोखौ फालिबोबाय थादों। दा बेखायनो जोंबो दिनैसिमबो जोङो गेजेराव जोङो सनाथि मायथाइ फोरबो फालिलांखांलांबाय आरो दिनै जोङो बे फोरबोखौनो जों गाजा गोमजायै फालिलांनो थाखाय आवगायबोगासिनो दङ बा फालिलांबाय दोङो। दा बे बिथिङाव जोङो देग्लायबो जोङो सानथामनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय आखायाव लादों। दिनै साननैयाव आगान होबाय। दा साननैयाव जोङो दा जोङो दसे उनावनो जोंहा जि खेराइ हान्जा मोसानाय आरो बेनि उनाव जोंहा मोनाबिलियाव दङ केसेटजों मोसानाय बादायलायनाय। बेयाव जोङो गिबि बान्थाखौ जोङो 5,000 आरो नैथि बान्थाखौ जोङो 3,000 आरो सेथि बान्थाखौ 2,000 बेबायदिहाय जोङो फोसावदों। आरो गाबोननि दिनाव जोंहा हारिमु मोनाबिलि दङ। बे हारिमु मोनाबिलियाव जोङो जोंनि बर'नि सासे अनजालि देंखोगिरि हिमानि बर' आरो बेजों लोगोसेनो भिटालि मुथुकाइलानि बिथांमोनखौ जोङो हांख्रायनाय जादों। जोङो अनलि जोङो बर'फोरल' नङा, बेयाव जोंहा गोबां जाथि जनगोष्ठी दङ, जेरैहाय बाङालि, असमिया, बेफोरबायदि जों बर' गासैबो जोङो जयै लोगो नांनानै जोङो दिनै 60 बोसोर जाबोबाय बे फालिनाया। नंगौ, जोङो नोंथाङा जिबायदि सोंदों जे बै फालिबोनाय माबा मोनसे माबा जाबोदों नामा होननायाव जोङो आबै आबौमोननिफ्राय सोंनानै मोनो। जिहेथु नोंथांमोनाबो नुदों खाथियाव, जिहेथु जोङो गंनै देवल जानानै दङ। बेवहाय जोंहा मोनसे हिस्ट'रि दङ, जाय हिस्ट'रिखौ जोङो मोजाङै बुंफुंनो हानाय नङा। मानो होनोब्ला जों बेफोर बाथ्राखौ जुदि बुंफोरोबा जोंनि गेजेराव एसे दाङाबाजिबो जानो हायो। जोङो आगोलो बै असमिया मोनसे जिथु देवल फोरबो बिथांमोनजों जों जहैदोंमोन। बेनि गेजेराव बिथांमोननि गेजेराव मा मोनसे दाङाबाजि जादों बेखौ जोङो मोजाङै मिथिजोबाखै आरो जोङो बेखौ जि जालांबाय बेखौ जोङो माबा मोनसे जोङो मोजाङै मिथिजोबनो थाखायबो जोङो एसेबां जोङो नाजायाखै। मानो होनोब्ला बेफोर बाथ्राखौ जों जुदि फिट बुरखांजोबनानै नायोबा जोंनि गेजेराव आरो भेदा फैगोन। बेखौबो जोङो बेनिखायनो जों बैफोर बुस्थुखौ जोङो बुरखांनो नागिराखै। जियानो जा, जों जेरै बिथांमोनजों जोङो साथि मोननैबो जोङो गोरोबलायनानै जोङो नैबे फोरबोखौ फालिबाय थायो। जोंहा मोननै देवल आफादजोंबो जेबो गाज्रि माबा गैलाया, मोजां रिलेसन दंलायो। जोङो मोजाङै मोजां दासिम सोलिगासिनो दङ आरो जों आसा खालामो जोंनि नैबे देवल फोरबोआव जाहाथे रायजो राजा बिथांमोना लैहोर फैनानै बाहागो लाफैगोन आरो जाहाथे जोंनि नैबे फोरबोआव फैनानै जाहाथे गोजोन खुसियै जोंनि देवल फोरबोखौ नायलांगोन आरो इसोरनि सेराव फैनानै आशीर्बाद लागोन। बेखौ जोङो जोंनि देवल आफादनिफ्राय मिजिंथिनाय थाबाय आरो जोङो गासैनिसिमबो जोङो देवल आफादनि जानानै गाहाम हामलायनाय बावहरबाय। आरो फैबाय थानाय जि जोंनि जि फोरबो बा जि सानथामनि हाबाफारि लानाय, बे साननैनि हाबाफारियाव गासै रायजो राजा बिथांमोना लैहोर फैनानै जोंनि नैबे जि फुजासालि बेखौ मोजाङै मोजां जाफुंसार होफैनायाव मदद होगोन। बेखौ आङो जोंनि देवल आफादनिफ्राय खावलायनाय थाबाय आरो गासैनिसिमबो देवल फोरबोनि गाहाम हामलायनाय बावनाय जाबाय। गोजोन्थों। जोङो जेरै बोसोरफ्रोमबो फालिबोनाय बायदिनो देग्लायबो जोङो खेराइ हान्जा, केसेट डेन्स बादायनाय आरो कालसारेल नाइट प्रग्राम जों लादों। बेबायदिनो जोङो गावनो रां आफारिनि एसे जोंहा खमि जायो, बेखायनो जों जाबायदि गोसो लुगैयो बेबायदि जों मावफुंनो हायाखै। नाथाय फैनाय समफोराव जोङो बेनिसायबो गाजा गोमजायै खुंनो जों नाजायो। जोंहा मेनलि प्रब्लेम जादों, जोङो एसेबां बोसोर जाबाय जोङो दिनैसिम मोजाङै इस्टाब्लिस खालामना लानो हायाखै। जोंनि मन्दिरा जेरै दोङो ओरैनो दोङो, जोंनि आबै आबौमोना जेरै खालायलांदोंमोन बिदिनो दोङो। जों दिनै जालायसाफोरा गासै सेंग्राफोरा जों दिनै गोसो गोहरियै जोङो आखायाव लादों जे जों फैगोन समाव बेनिफ्राय जों एसे गाजा गोमजायै लागोन। जोंनो दा दिनै जेनेबा जोंनो मेन अफिस नांगौ, जोङो अफिस खुंनो खाय गैया, जोंहा मन्दिरा गैया, मेन स्टेजआ नांगौ, माखासे नांगौ रोखोमखौ जोङो दिनैसिम इस्टाब्लिस खालामना लानो हायाखै। बेफोरनि थाखाय जोंहा प्रब्लेम दं आरो दा जोङो दिनै सानथामनि हाबाफारि लानानै खुंदों। बिनि गेजेराव दिनै नैथि सान जाबाय आरो दा दान्दिसे समावनो खेराइ ख्रिस्टि आफाद मोसागोन। बिनि उनाव जोंहा हराव केसेट डेन्स बादायलायनाय दङ। बेनिफ्राय गाबोन जोंहा फुङाव बिदिनो साफ साफाय अभियान दङ। ओमफ्राय सानजौफुङाव जोंहा खेराइ मोसाफैनाय दङ आरो हराव जोंहा कालसारेल नाइट दङ। बेयाव जोङो जोंनि सिंगार
जौगाफुनाय सिंगार हिमानि बर' आरो भिटालि मुदुगाल्य बिथांमोनखौ जों हांख्रायना लाबोदों बिथांमोननि बे कालचारेल नाइटआव गासै रायजो राजाफोरा फैनानै जोंनि बे दिनैनि जोंनि देवल फुजा माने 60थि देवल फुजाखौ मोजाङै जाफुंहोगोन होननानै आङो रायजो राजाफोरखौ बे फैनायनि थाखाय खावलायहरो 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि बेंटलाव थानाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव नार्सारिनिफ्राय थाखो 8 सिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि आलादायै थानायनि राहानि थाखाय हस्टेलनि खाबु दङ गोजौ सोलोंथाइ लानाय रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ मोननाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे स्कुलाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो Computer and Science Laboratory, Games and Sports, Physical Education, Smart Class, Art and Music Class, Coaching आरो टिउसननि खाबुखौ बे स्कुलाव मोननो हागोन गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो आबुङै मिथिनो थाखाय 995485252 94357 59226 आरो 60018 99387 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन